जानाय सान दिनै आङो देबरगाव ब्लक कमिटिनि इउपिपिएल दोलोनि आफादगिरि जानानै आङो दिनैनि बे समाव जोबोद रंजानाय मोन्दों आरो गोसोआव खुसि मोन्दों। मानोना दिनैहाय जोंनि इउपिपिएल दोलोनि निति आदर्शखौ मोजां मोननानै देबरगाव प्राइमारिनि सिङाव थानाय गोबांथार बिपिएफनि सापर्टार आरो गुबुन पार्टिनि सापर्टारफ्रा दिनैहाय जोंनियाव खमैयावबो 160 जननि बारा सुबुंफ्रा दिनैहाय जोंनि इउपिपिएल दोलोआव सापर्ट खालामबाय, जगदान खालामबाय, जयेन जाबाय। बिनिखायनो जोङो दिनै इउपिपिएल दोलोनि जानानै जोबोद रंजानाय मोन्दों। मानोना जोङो थांनाय गोबाव समनिफ्रायनो जोङो रायजो राजानि थाखाय रायजो राजानि अभाब अभियोगखौ लानानै जोङो खामानि मावबोबाय थादों। बिनि थाखायनो दिनैहाय रायजो राजाया जोंनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै इउपिपिएल दोलोआव जयेन जाबाय। आरो जोङो आसा खालामदों जायफोरा जयेन जाबाय बिथांमोननि गासै दुख सुखआव जोङो दिनैनिफ्राय बिथांमोनखौ हेफाजाब होसिगोन आरो फैबाय थानाय समाव जोङो बिथांमोनजों लोगोसे थानानै जोङो खामानि मावलांसिगोन होननानै जों आसा खालामदों। आरो बे देबरगाव प्राइमारिया गोलाव समनिफ्रायनो बिथांमोननि फोरमायनाय बायदि गोबाङानो बिथांमोननि दादागिरि सासननि सिङाव थानानै बिथांमोनहा गोसोआव सानब्लाबो बिथांमोनहा नुजानो हायाखैमोन, जोंनि दोलोआव दिनै जयेन जाफैनो हायाखैमोन। नाथाय दिनैहाय बिथांमोनहा साहस खालामनानै दिनै इउपिपिएल सरकारनि मोजां खामानि मावनायफोरखौ नुनानै बिथांमोनहा साहस खालामनानै दिनैहाय इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैबाय। आरो फैबाय थानाय समाव गोबांथार सुबुंफ्रा जयेन जाबावगोन होननानै जोंनिसिम मिथिहोदों। जोङो आसा खालामदों बे देबरगाव प्राइमारि अर्थात जोंनि आगोलनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिनि बे ओनसोलाव थानाय सुबुंफ्रा दिनैहाय इउपिपिएल दोलोआव लैहोर फैनानै आरोबाव जयेन जाबाय थासिगोन होननानै जों मिथिनो मोन्दों। दा जाय जाबाय बिथांमोननिसिम जोङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों साबायखर होदों। आरो बे ओनसोलाव थानाय साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम जोङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोङो साबायखर बावहरबाय। आरो जोङो बेखिनिखौनो बुंबाय आरो फैबाय थानाय समाव जोङो रायजो राजानि खामानि मावनो होननानै थागथियारि जाबाय। थांनाय समफोराव जेब्लानाखि इउपिपिएल दोलोआ सरकाराव फैजेनदोंमोन बे समनिफ्रायनो जोङो जोङो महिलाफोरनि थाखाय जे अनसुंथाइ जे अरुणादय, बे अरुणादयखौ जोङो दिनै देबरगाव बिसिडिसिनि सिङाव थानाय महिलाफोरनो जायफ्रा जयगथा गोनां बे बिथांमोननो जोङो 192 जन अरुणादय होखांबाय। आरो अरुणादयआ आरो फैबाय थानाय समाव जोङो जायफोरा जयगथा गोनां, जायफोरा क्राइटेरियायाव मिलायो बिथांमोननो थाखाय आरो होबावनो थाखाय जों थागथियारि जाबाय। बेयाव खुनु हिसाब गैया, जोङो जेसेबांनाखि मोननांगौ जयगथा बेक्तिफोर दं बिथांमोननो होनाय जागोन। आरो बेजों लोगोसे जोंनि दिनै ओनसोलाव थानाय देबरगाव प्राइमारिनि सिङाव थानाय गोरिब दुखिया न'खरफोरनो दिनैहाय 26टा दिनै पिएमए न'खौ होनाय जाबाय। आरो फैबाय थानाय समाव दिनै देबरगाव ब्लकनि सिङाव थानाय 8000 पिएमए न' फैगासिनो दं। बिनि गेजेरावबो दिनै गोबां सुबुंफ्रा दिनै बे देबरगाव बिसिडिसिनि सिङाव थानाय सुबुंफ्रा पिएमए न'खौ मोनबावगोन। आरो बेबायदिनो दिनैहाय एमजिएनरेगानि गेजेरजों दिनैहाय 30टा एमजिएनरेगा खामानिफोर जाखांबाय बे देबरगाव बिसिडिसिनि सिङाव थानाय। थांनाय बिपिएफ सरकाराव जेरैबायदि एमजिएनरेगाफोरखौ दिनै जायफ्रा बिपिएफनि जायफोर दादागिरि सुबुंफ्राल' मोनदोंमोन, नाथाय जोंनि इउपिपिएल सरकारा दिनैहाय रायजो राजाफोरनोनो बे खामानिखौ मावहोनाय जादों। आरो पिएमए न' मोननाय बिथांमोननोबो जोङो गावबागावनो न' लुहोनायखौ नायनानै गावसोरनि गोसो बायदिनो लुनो हादों। थांनाय सरकारफोराव दिनै जायफोरा न' मोनदोंमोन, पिएमए न' मोनदोंमोन, बिथांमोना दिनै जायनि मुङाव फैदोंमोन बिथांमोना मोनाखै। बिदिनो सोरनिबा मुङाव फैनायखौ गुबुननि नामाव लुनानै होदोंमोन, बेबायदि खालामबाय थादों। आरो जोंनाव गोबांथार बिदिनो फैबाय थानाय जोङो अक्ट'बर दाननि 2 अक्ट'आव जाहाथे माखासे जानो गोनां जोंहा माखासे ग्राम सभाफोर दङ, बिनि गेजेरजों जों रायजो राजानि माखासे खामानिफोरखौ जोङो सोसननानै लाबावगोन। आरो जे जोंनि इउपिपिएल सरकारा दिनैहाय रायजो राजाफोरनो गोबांथार दिनै रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो थाखाय दिनै थागथियारि जागासिनो दं। बे खामानिफोरखौनो जोङो प्राइमारिनि जुगिदि आरो बिसिडिसिनि जुगिदि जोङो रायजो राजाफोरनो मोनफुंहोनो थाखाय जोङो थागथियारि जानानै दङ। रायजो राजाफ्रा बयबो कनसियासै, बयबो बुजिनो गोरोंसै। जाय समावहाय जोंनि देबरगाव समस्थियाव हाग्रामा महिलारिया दिनै केन्डिडेट हिसाबै देरहाफैबाय थादों आरो जोङो बिटिसिनिनो चिफ जाबोबाय थादोंमोन। बे समाव बिथाङा दिनै मोजां सिस्टेमजों खामानि मावनो हायाखै। दिनै गावनि साननायफ्रा अबयसे जानो हागौमोन खोमा थिगमोन, नाथाय बिथाङा गावनि आगसि आगदा थानाय सुबुंफोरखौ बिथाङा नोजोर होनो हायाखिसै आरो रायजो राजानि गांनाय उखैनायखौ बिथाङा सुफुंजोबनो हायाखै। बिनि थाखायनो दिनैहाय हाग्रामा महिलारिनि फारसे बिनि सापर्टारफ्रा, बेखौ मोजां मोनग्रा सुबुंफ्रा फारि फारि गुगाबोगासिनो दङ। दा
जोङो आसा खालामदों फैबाय थानाय समाव जोङो देबोरगाव समस्तियाव जोंनि UPPL दोलोनिफ्राय सासे मोजां बेक्तिखौ जोङो देरहाहोनो हागोन होननानै जोंहा गिदिरथार फोथायनाय लाबाय जों मानोना ओनसोलफोराव गिदिंनानै दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव हाबहैनानै गामि गामि गिदिंनानै जोङो मोनथिनो मोनबाय रायजो राजानि अनसायनायखौ जोङो मोनगासिनो दङ रायजो राजाफ्रा जोंनि सायाव अनसायनाय बेखौ जोङो होगासिनो दङ दिनै रायजो राजानि खोथा मथैनो जोङो गेदेर फोथायदों फैबाय थानाय समाव जोङो बे UPPL दोलोआ देबोरगाव समस्तिखौ गोरलैयैनो देरहानो हागोन होननानै जोङो थांखि लानाय जाहैबाय आरो जोङो आसा खालामबाय राइजिं बड'लेण्ड आरो लोगोसे बड'लेण्ड बुब्लि आं बिथांमोनखौ धन्यबाद होग्रोयो मानोना दिनै मोनसे जारिमिनारि सान जिहेतु देबोरगाव प्राइमारिखौ जेब्ला जों दानानै होदोंमोन बै समनिफ्रायनो बिथांमोना गावसिनि नारा नाथानि गेजेरजों गोबां बिथांमोना खामानि मावनानै दिनै मोनसे पजिशनाव बिथांमोना लाबोनो हादों दिनै देबोरगाव बायदियाव 152 सा मा होनदों BPFनि सोद्रोमाफ्रा बेहाय दिनै जइन जाफैदों आरो बिथांमोना दिनै प्रमद बर' लोगोसे लरेन्स इस्लारि बिथांमोननि जि UPPL जोंनि जि दलखौ मोजां मोननानै जइन जाफैबाय आं सिगाङावनो बिथांमोनखौ आङो कंग्रेचुलेसन जासियो मानोना दिनै मिन्थिबाय जे मानसिफ्रा जे UPPL दलानो मोनसे शक्तिशालि आरो मोनसे गोग्गो समाज दानो थांगासिनो दङ बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बारसिमदों दा UPPL दलावनो मानोना UPPL दल बायदि UPPL दलाव थानानै खामानि मावनो थाखाय मा होनदों जोंनि थाखाय जोबोद मोजां मानोना UPPLआ इयुन फिउचारनि थाखाय बेहाय गोबां खामानि मावनांगौ दङ बेनिखायनो गासैबो गुबुन जनगोष्ठीनि मानसिफ्राबो दिनै लैहोर लैहोर फैदों फ्राय नोंथांमोना नुनो मोन्दों फ्राय बेहाय राजबंशी गुबुन गुबुन जनगोष्ठीनि मानसिफ्रानो फ्राय बे देबोरगाव बायदियाव मा होनदों जइन जादों मानो होनबा मोनसे समाव देबोरगाव बायदियाव जोंनि मानसिखौ जोङो आसि बिसियावनो साननानै जों नुनो मोनोमोन नाथाय दिनै बिथांमोनाबो हाग्रामा महिलारि बिथांखौ गाज्रि मोनबाय निस्सय बिथांमोना दिनै मिन्थिदों जे प्रमद बर' माने सारनि नेतृत्वखौनो बिथांमोना मोजां मोनदों लरेन्स इस्लारिनि दैदेननाय नेतृत्व UPPLखौनो बिथांमोना मोजां मोनदों बेनिखायनो नै दासो सिगां जोंना MLA साराबो जोबोद बिथांमोनजों दसे लोगो हमज्लायनानै थांबाय आरो बिथाङा मा होनदों आस्था होदों जे फैबाय थानाय समफोराव जोंनि समस्तियाव जेसेबांखिनि जेंना जेंगोनाफोर दङ जों बेखौ लानानै ज'ज'नो जों खामानि मावलांगोन बेहाय खुनु राव हारि धोरोम रावखौ बासियाजासे समानै खामानि मावलांगोन होननानै बिथाङा बिथोन होदों आरो आं दिनै गोग्गानांगोन मानोना देबोरगाव ब्लकजों लोगोसे देबोरगाव प्राइमारिनि जायफ्रा दैदेनगिरि जोंहा मानगोनां प्रेसिडेन्ट हिसाबै जितेन बसुमतारी बिथां दं आरो जोंहा फंबाय गाहाय नेहाथारि हिसाबै जोंहा तरुन नार्जारी दङ बिथांमोननि नारा नाथा दैलि बिथांमोननि खामानि मावनायनि गेजेरजों दिनै देबोरगाव बायदियाव रह' नोंथांमोना दिनै UPPL दलाव जइन जानायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों आरो बेनो मोनसे इंगित फैबाय थानाय 2026आव मा होनदों जोंनि 5 नं लकसभायाव UPPL दोलानो देरहागोना खाथां आरो फैबाय 25आवबो जेरैखि जाया UPPLआनो गोदान मोनसे मेजरिटि लानानै सरकार दागोन बियो 100% आरो आं नोंथांमोनखौ सिगाङावबो बुंदों जे जेरैखि जाया UPPL दोला UPPL पार्टिया सिंगेल लार्जेस्ट हिसाबै लानानै मा होनदों जों गैयाब्लाबो 30-40 बोसोर मा होनदों जों सासन खालामगोन बिटिआर ओनसोलाव आरो गासैबो जनगोष्ठीनि समाननि मोनथायखौ जों खामानि मावलांगोन आइजोफोरखौ मर्यादा होदों जों गुबुन गुबुन दोलोफोराव नुनो मोनाखैमोन मानो होनबा BPFनि माखासे दोलोआव आइजोफोरा बेबायदि मोनथायखौ मोननो थाङाखैमोन नाथाय UPPL दोला हौवाजों समान आइजोफोरखौबो दिनै मा होनदों बे मोनसे अधिकार होदों आरो बिथांमोननि मोननांगौ फैगौफोरखौबो नोंथांमोना मोनफ्रोमबो बिथिङावनो नाय गथि आइजोफोरखौ जोङो चेयारमेननिफ्राय लानानै भाइस चेयारमेननिफ्राय लानानै जोङो मोनफ्रोमबो गिदिर मा होनदों जोंनि गभर्नमेन्ट माखासे माबाफोरावबो बिथांमोनखौ जों सोसननानै लानाय जादों पार्टिनि नेताफोराबो दिनै आइजोफोर दङ जोङो पेरेन्ट बडियावबो सोसनना लानाय जादों बेनिखायनो जों आइजोफोरखौ मालाबाबो साना जे हौवाफोरनि उनाव थानो नाङा होननानै जों जेब्लायबो आइजोफोरखौ बिथांमोनखौ जों फोरोंलांनायजों लोगोसे दिनै समाजाव दिनै हारि दानांगौबा आइजोआ सिगां जानांगोन बिमा माहारिया थिग जानांगोन आरो बिमा माहारिया जेब्ला थिग जागोन जोंनि समाजाबो थिग जागोन UPPLआ दिनै आइजो माहारिखौ मोजाङै समान अधिकार होदों आरो नोंथांमोना नुबाय थादों प्रत्येक मानसिफ्रा दिनै नुनो मोन्दों जे आइजोफोरानो बांसिन फ्राय UPPLआव दिनै बांसिन सुबिदाफोरखौ मोनदों नोंथांमोना फर एग्जाम्पल हिसाबै दिनै माने जोंनि भारत सरकार आरो आसाम सरकाराबो जि मोनसे निर्देश लादों जे दिनै अरुणोदय स्किमफोरखौ फ्राय आइजोफोरानो मोनो मोनफ्रोमबो स्किमफोरानो जा सेरिकालचार डिपार्टमेन्टआनो जा आइजोफोरनि थाखाय एम्फौ फिसिनो थाखाय बेबायदिनो फैसा हरनाय जायो एकालिन दा बेबायदिनो गुबुन गुबुन डिपार्टमेन्टफोराव फ्राय आइजोफोरखौ इम्परटेन्ट लानानै खामानि मावनायखौ जों निस्सय नुनो मोन्दों आरो जोंनि सरकारा बेखिनि खामानिफोरखौ लानानै दिनै मावगासिनो दङ नोंथांमोना नुनो मोन्दों दिनै थिथागुरि ब्लक बायदियाव गोबां खामानि जागासिनो दङ आइजोफोरनिजों लोगोसे गुबुन गुबुन बेबायदिनो आरो जों फैबाय थानाय समाव इयुथफोरनि थाखायबो खामानि मावनो थाखाय UPPL दोला जानजि खाफ्रागासिनो दङ
बुरलेम बुब्लि अनसायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोथारै गाहाम हामलायनाय आरो अननायखौ आं बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाहैबाय। आङो गिबियावनो जोंनि दिनै बे हाबाफारिखौ खुंफुंनो हानानै देबरगाव प्राइमारि कमिटिनि UPPL कमिटिनि जे जयनिं प्रग्राम सेरेमनिखौ जों खुंफुंनो हानानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बे जयनिं प्रग्रामाव जाय बिथांमोना जोंजों जयनिं जाफैदों बिथांमोननिसिम आङो जोबोद साबायखर बावहरो। मानोना बिथांमोना जोंजों नैबे थांनाय मास मोननैनि सिगाङावनो बिथांमोना जोंजों जोबोद कन्टेक्टआव थाबाय थादोंमोन आरो बे कन्टेक्टआव थानायलाय बिथांमोना जोंजों दिनैहाय 159 जन बिथांमोना जोंनि देबरगाव प्राइमारि कमिटियाव जगदानखौ जाफैदों आरो बे जगदान जाफैनायनि थाखाय बिथांमोनखौ आं जोबोद साबायखर बावो। सिगां समाव बिथांमोना BPF प्राइमारि BPFनि देबरगाव प्राइमारि BPFनि समाव बिथांमोना मेम्बार हिसाबै बा सापर्टार हिसाबै बिथांमोना थायोमोन। दिनै बिथांमोना जों सरकाराव फैनाय लोगो लोगो बिथांमोना जोंजों जगदान जाफैदों। देबरगाव प्राइमारि सिंनि खोथाखौ बुङोबाथ' जों जोबोद मोजां, मानोना जों जोबोद आगबारिगासिनो दङ। मानोना जोंजों बहुद रायजो राजाफ्रा 14ता गामिनि रायजो राजाफ्रा जोंजों कन्टेक्टआव थागासिनो दं आरो जोंनि सरकारनि डेभेलपमेन्टनि जा खामानि फैगोन बिथांमोना बेफोरखौबो जोबोद मोजां मोनदों आरो जोंनि सरकारनि खामानि मावनाय हाबाफारिखौनो जोबोद मोजां मोननानै जोंजों दा कन्टेक्टआव थानानै बिथांमोना जोंजों जगदान जाफैनो हादों आरो गोबां फैबावगोन बिथांमोना जोंजों जगाजगआव आरो दंबावो गोबां फैबावगोन। শ্রদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ, ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ নগৰ কাৰ্যকৰ্তা সমিতিৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ নগৰ কাৰ্যকৰ্তা সমিতিৰ প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্টৰ আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম চলি আছে। যিসকলে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ এতিয়ালৈকে সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ। আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্ট'ৰলৈ গৈ আছাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছ ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব। নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামবোৰ সমাধান কৰি ল'ব পাৰিব। যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ সমাধান কৰিবলৈ অসুবিধা হৈছে তেনেহ'লে আপুনি কোকৰাঝাৰ নগৰ কাৰ্যকৰ্তা সমিতিৰ অন্তৰ্গত ৱাৰ্ড কমিছনাৰৰ কাৰ্যালয়লৈ গৈ প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মখন সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ নগৰ কাৰ্যকৰ্তা সমিতিত গৈ যোগাযোগ কৰিবও পাৰিব। আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প অনুষ্ঠান অনুষ্ঠিত কৰা হৈছে।